어디가 치간그래? Oh my god. 어디가 치간그래래? 너희 사모님 페빈 불안한 건 너희 릉나이 너희. Ini labde megung. Ma borob zalai. Sakanda tu fumina do papi. Non set. 거의 말 두개 한시오. 일단 처음 발래. 만탄 초코이. 그다음 가. Hello, logofer. Nontaman ko dado surgani video fin kepse bore wane zalaibai. Janago nontanmonaबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय dindandi시네. 말아보대. मुला मेगं दं मा 그럼 엄마 살라니 저 쿠셀랑 그송 배낭은 아야 쿠셀랍도 फिसाफोरखौ मा लाबो 그냥 말 ए मोखांफोराव हालौ सुबायदि 몰라 더위로 팔려 아카리 그러는 왕 마방 송내야 सुबायदि बेखौ हालौ सुबाय 뭘 먹어 엄마세 했네는 엄마 라블레베 메카 그럼 엄마도 몰라 메고 마티브라미 오늘 시즈 왜 거슬래야 सब सिजोबबाय गस्लाल' नङा 이거다 आयौ 그걸 뭐 가고 계시도 그러나 हाजारसे जादोंमोन कामाया दिनै हाजारसेयाव 150 बायबोबाय अमाया दिनै खम मोनबाय बें 꼼네 그러나 이제는 듣는 거야 몇시 봐요봐 याव 850 냉난이 구슬 릉내야 गुसु लोङा मोनालै जोंनियाव जागायाव थाखा फैसा गैया बाइक लानांगो दे गुसु नङा पेन्देला बहा थाखो 샌드백 가면 खोनायो 다 이거 एवनांगौ बेखौ आं दुगैनि मुला मैगं बेदरखौ दे दुगैथां वाइट सान्दुं गामसा लाबोनाय बाबुनो 이대는 फिसि मादै लख' फैदोलै नोङो हाबाय नामा मादै लख' फैदो माइलाय नोंखौ सोर दै लायनो दयौलाय आंसो दै सरि दोनदो नों सरदो नामा मटरनि दैयानो गुसुखा लेथ्रा थाखिबो थाना दै दैया जोबनो थांदो नामा दै जों थांदो माने आं सरदो नों सर' मा सरनाय नै आं दै दोनबावगोन फ्रिसाव नोंसोर लोंनो नामा एबा दै दोनबावगोन आं गाबोनखौ दुगैनो थाखाय दै सरा दोनदोलै आङो बर आजादि देखायदो इमान खस्थ' खालामना फैदो गया इयावबो नोंमान फ्रिसनि दै दुगैनो ल'नो इमान बखिनांगौ इयाव नों ओंखारो दङ मटरनि बे गथ' गुसु जों इदिनो दुगै थानो हागौबा नों हाया नामा फ्रिसनि आरामसिन जायो जाखौ नै बारामसिन दा बेलासे सरा दोनगोन दैया न'नि फ्रिसजों दुगैलायनाय थै कुल 어디가 치간그래? Oh my god 어디가 치간그래래? 너희 사모님 페빈 불안한 건 너희 릉나이 너희 아이 만샤 갑시건 타는 거래 가스르고 쓰면 내가 운반자가 가시고 씨 만샤 산 우사 타네 아까 매봐 가시고 씨 위에 맞는 겁니다 아유 아유 아이더이 산운 거 시야 아이고, 많이 타네 아유 안말 산동 거 프레션 아유 까살 하나 하면 돼 만샤 나그 수문도 오피스인데 그러네 또 구수문들아 만데? 구수문들은 이 구수 타배 타건 한 치다면 너 구수는 아 그 갑자기 타랑라래 바로 मैगं दाबो सायाखै हा दुता जालायनोसै बे टाइमाव आरो दासो मा साबाव मालखौनो दासो लाबोदों दुता जालायनोसै नामा जानो आं नङा बे टाइमाव सा लोंबोयो आरो ओंखाम जानो टाइमाव नै इखौलाय आरो माला मोनजागोन दै मेव मानसियानो मोनजायाखै खाद सुवाद खारदोना हो खारदो मेव मानसियानो मोनजायाखै नोंसासो मेव बे ओंख्रिया माथो संदो खुसियालाय हा खुसिया जिंखा दिनै ओंखाम मोनजानाया बें लेट जासिगोन लोगोफोर बिराद नेंना फैदो मथा मथि 3टा बाजिखासिगोन दिनै ओइनो लेटआव लाबोनांगौ माने आं गारि सालायनाया जोबाखैबा बोरै लाबोनांलाय बै टाइम मोनाखै आं जिरायनोनो टाइम मोनाखै दिनै जनोबो टाइमखौनो मोनाखै ओइ मा दावराव जानोलै इमान लुगैखादो अमा बेदरजों मुला मैगं होख्लायखा गन्थंखै मानि जागोन आं माखासे सोरहा बारखि आराम जना थाबाय थायो आंहा गरमाव संबाय था ओइ सान्दुं गोसा देरसामोना मा गेलेदो बारो
मा हुब्लिबाय थादोबायनो फुल सिङाव हाबलायनानै खनायाव नोंसोर मा खालामदो आब'आ ओं मायबा दांफ्लादो इयो नायदो बिबारफोरखौ हुब्लि हुब्लि ओमफ्राय मा माबा खालामो आं सालांखाङासो नोङो सानसे संनो गारि मा सालांफैबाय थादो दासो गरमदो मानसिया थानो हायाखै थां सङै थां लेक्सार बायबाय थारा नों आरो मा मेकार खालामबाय थायो सान्दुं गोसाफोराव एरख'नायानो खामानि गोदाननिफ्राय साइकेलखौ सं एरख'नायानो एरख'नाय नों बखबाय थाना साइकेला थारमाने गोदाननिफ्रायनो एरख'नायानो खामानि माला ज' सगनसो सानबाय आङो माने न'आव दलद थानाय बायदि फख्रियावसो ज्राव गारहरसिगोन आं नोंबो थांदो समयदो नायनो मालाथारसै आरो सोर खोथानाय बे टाइमाव सा लोंनाय सोर खोथानाय है खालि एरखुनाय थां नोंबो लेक्सार मारिबाय थाना थां सङै थां फुइना थानो हाला माखासे इमान खस्थ' खालामनांगौ मा खानसै न' हौ साया माथ' नोंबो जाद' आंनो बायासै आंनो गैया बेगौ सायनायानो माला मोनजानायदो बरफसो जाबाय थादों फैबाय मा नागिरदो हा सेरेब लोंनायानो खामानिसिनायाबो ना थब सायले जाबाय थाना दै आं जोंबाय दे खिन्थु जायालासिनो बबा थांना थाहैगारगोनलै मा थां ओमफ्राय 2-3 गाहाम जालायनोसै इयाव दाबो ओंखाम मोनजानाङा नामा मानसिया दहयनो लाबोदो मैगं मा बरफ जालाय जाखान्दाजों फुगिना दं पापि ननसेन्स A few moments later. ओइ मा जबाय थांसै नामा नोङो नोंखौ मा हाबा थिनदोंमोन आङो अमा सायला बारिनो होनाया अखा हायनोसै नुवाखैनो मा जाखांबानो जना थायोलै लेम लेमनोलाय है अमा फिसा दा अमाया अखा सिबा मा जानांगौ थ' अमायाफोरा अखा सिबा बेख' जाखाया जालाया नामा अखा फिसा दाखालिसो लाना फैनाय अमाया अखानिनो बुस्थुखा होमबा हाग्रानि अमाफोरा बोरै थायो ओमफ्राय अमाया थैबा दा मोनानि बायनानै मा जनाय जिरायनाया न'स' फैनांगौ आथिं सिमाव इदि मोनजागोन दे नोङो नोंसोरथ' खान्थियानो गैया सं गारि सलायना फैबाबो खें खें दसे ओंखाम जाखांना जिरायबाबो खें खें इखौ सायलाखौ बानायनानै आंथ' फैनोसै जिरायनो हासिगोन फाय बानाया गरमफोराव दायो हाबा ज्राव ज्राव बेथोमायाव दोङो न' गैया मा गैयानो अमाफोरा सिजाखायो एख' नङा अमाया जेमाननो सिजायो एमान देरोसो देरा फाय माबारै मावो दे बाथ्राखौनो मानिया मावा नोंसोर मानसिखौ खान्थि दोना दसेबो मानसि जानायनि माबानायनि लेम लेम नुलै आंल' जादों अमा फानबाखिनि फैसाया आंनो जागोन फै नोंसोर जि जादों आं बेखौनो जादों फै दो थाबनोल'सो बाहाय आङो न'खौनो गारसिगोन आं मानसि थाङा मानो गारना थाङा आं मोजांसो मोनगोन हौवा मानसि थानानै हाबा थिना माथो थिनांगौ न'आव थाबा मोजां खान्थि गैया बेखायनो बाहेरफोराव था हौवा मानसि थाना हाबा थिना माथो थिनांगौ न'आव थाबा खान्थि फैनानै थायो दसेनो ओंखारबोयो मानसियानो गोलोमजोबो अमा जानाय माबा बायदि अमानि मोदोमसो दखैलाय अमाखौ खानसेयाव खैबार थुखैनांगो मानसियाबो बिदि गोलोमो गावनि अमाखौ थाबनो लंखोनो इमान रागियो सेखाफोर नागिरना लानो रोङा सेखाफोर नागिरना लानो रोङा इमान राग बिनि हाबा मावनाया गरमाव मानसिया खामानि मावनो हायो नामा मानो हायालै दोमैदो सान्दुं गैला नों फादो सेखा लाबोदो है लायनि र' नुवाखैनो मान खामानिखौनो बायो सायलाया दाख्लै बायना दोङो गोजौ थिखांना खाफ्रानो दं बेखौनो बायो ओइ अमा फिसाया दा अखा सिबा लोमजागोन अमाया गोदान सप्तासेनो जायाखै नामा होनबा बाबाय हाबा थिनायनि माथो गैला दिनैसो अखा दोमैदो मबाइलफोरा दोनथ' हमथांदों आंलाय र' आं हमथांदों
타.ไปกันนุ่มให้용 없이 타는 먼저 걸어. 싱아부 민토. 디스코. 디스코나 맞았냐? 뭐 등가는 와? 가라랑 그럼 푸드 배우 가서 하나 되나? 마사 하나 지 마한 고름. 카드로 내만 치킨 넣고는 바이. 소래 배다 살래 배. 소배 다가니. ini munna ya munna nanga लोगोफोर अमाया मुन्निसो देसु अमाखौ बोरै हमनो थांदो इयो आदार होबानो नामखौ मालाय जात जात दोनो दे मोजां हम दिरुंखौ हम di ra neuli Afrika ra apa ni coba sih ro neuli 뉴리서 모장 그라 카카 볼르등 이브 피아바브 rolai neuli 내라 이네 항상 자오르다 베신브 마캄 나이드나네 모장 카 ra muka 너무 돼 그냥 더 줘도 이 아다 기들어 이게 가봐 이 피트 내가 왜 혼자 한 타다 이거 희가 가능하시겠나? 너 타도 이게 나는 덮여간 응가 간차 희랑 간지? 이거 군지가 반장이 만 가더란 잡아래 네 갑타나들 하이 말라그라 구아 가와 택시나 나가네 시코스토 사크레게 문게 그거 하고 먹어봐 이거 살 트라 해봐 하이 그 뒤로 그 나가 그럼 supaya 그렇게 가만히 오늘 시간 하나 같이 타야 되나? 이거 다 그냥 스스로 나간다 능이 좋아 단 소주 단 소리 대마 가다 단 소주 비치 엄마 소다 안 쳐주 그네니 이제 그럼 supaya 나가서 봐 감사합니다 누굴래 이소 누구야 막 합니 이거로 막 자토 이거 타보는 누굴래 이세 거의 말 누구 한시오 일단 처음 봐래 한탄 초코이 그럼 가 라이슬레니 marka haza tarbon be hero bore buene man hero bore buene 너그 인정나 하바자이바 호다이 사내 혼자 모장 인정 사내 호네 나이나니 줘 너가 봐 이디캥 인정 라브바 근데 오늘 포스타이나 거랑 바이사 안 바이사 포스타이나 거 러그 버리 프리셔 인정 봐 한번 봐 부기래 실크나 머리 마음이 좀 이제 좀 랍나 랍카야 그만 안 가슴 베리스 아람 탈크나래 아란 뭐만 혼자 아까 뭐 내가 시면 내가 버리 물이 냈다 그러면 아 너무 다 겁나는 말이야 모tor apa sah bola 그랑 감나니라